हेलो फ्रेंड्स, नोंथांमोनखौ बरायबाय गिबियावनो डिबि ब्लग्स इउटिउब चेनेलावहाय। दा आं बारा गोबाव खालामला लोगोफोर भिडिअखौ जागायदिनि। दा जोंहा बे भाइरेल भिडिअ माखासे ससियेल मिडियायाव जागासिनो दं होनबा लोगोफोर। दा कनिष्ठा बर' बिथाङाबो दे माबा समाजनि मानसिफोरजों गामियावहाय हमजाबाय, मिटिं खालामजाबाय आरो बेबायदि खामानि मावनो मोनला होननानै बिथाङा बुंजाबाय आरोखि। दा बिथाङा फोसावजाबाय आरोखि समाजफोरनि मानसिजोंहाय। दा बिथांमोननि सायाव आरो माखासे गोबां दंबावो लोगोफोर, हिनजावफोर हौवाफोर बिथांमोनखौबो फोजोबनांगौ, गासैखौबो फोसाबजोबनांगौ। दा बिथांमोननि सायाव सासे डिफेन्सनि मानसि बिथाङा मा बुंदों नोंथांमोना नायबानो बुजिगोन आरोखि। नोंथांमोना भिडिअखौ गिबियावहाय नायनानै लाग्रोदो, नङा होमबा लोगोफोर। बिदिब्ला लोगोफोर आं भिडिअनि क्लिप्सखौहाय ससे दिन्थिना होलांग्रोनि। खनजिता बर'नि दा बहुत भाइरेल जादों ना होमबा लोगोफोर। एक्सुवेलि मोजां जादों रायजोफ्रा बेबायदि खालामनो हानाया। एक्सन ग्रुप मावनायनि सिगां रायजोफ्रानो जुदि एक्सन लानो हादोंबा मोजांनि खोथा। आरो बेल' नङा, गोबां दंबावो। बिसोरनि सायावबो एक्सन लानाय जागोन, जाखागोन आरो लाखागोनबो। नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय, एक्सन ग्रुप दंखायो, बेनि थाखाय ओंखारगासिनो दङ। दा नोंथांमोना एसे हायोबा लिमिट आरोना, जेरै गारि सालायबाबो नों लिमिट सालायनांगोन ना। लिमिटनि बारा सालायबाथ' नों एक्सिडेन्ट जाखागोन। दा बेनो आरो बयबो लोगोफ्रा माने गासिबो बुस्थुखौ लिमिटसिम सालाय आरोना, लिमिटसिम सालाय, लिमिटनि बारा दा सालाय आरो। आं दा लोगोफोरनो बेखौनो फोरमायनो जादों, जानाखि फेसबुक सालायग्रा लोगोफोर बिसोरनि बेखौनो फोरमायहरदों, माने लिमिटनि बारनो नाङा आरो, लिमिटसिमल' सालाय, मिथिबायना। नङाबा एक्सिडेन्टआ फाक्का जाखागोन आरो। दा मोजाङानो जादों, बयबो दा एसे गिसिगोन। आरो दंबावो माखासे, बेखौ आरो एक्सन ग्रुपआ नायगासिनोखा। सानसेबाबो बिसोरखौबो एसे नांगौनि बाराबा माने बिसोरखौबो बानायनो हागौ आरो बानायखागोन आरो। ओंखायनो लोगोफोर साबधान जा। आरो आं लोगोफोर नोंथांमोननो मोनसे बुस्थु खिन्थाहरनो सानदों। बे जोंनियाथ' नर्थ इस्टआव आसामाव जेबो नांबावा, गुबुन जायगायाव आरो बेनिफ्राय रासिन जाथाय जागासिनो दं, मिथिबायना। माने गावनायसिम बेबायदि सोलिगासिनो दं, गाज्रि भिडिअ लाबोग्राफोरखौ, मिथिबायना। ओमफ्राय आरो सिगां वार्निं होग्रोयो, वार्निं होनायाव जुदि मानियाबा बेखौ गावनायसिम जाबाय आरो ना। आरो लामा सामायाव माने फुख्रेमनाय, एक्सिडेन्ट खालामनाय, थारमाने बादा होनायाव लायासै नालाय, ओमफ्राय बेखौ लामायाव जमनानै माने गारिजों फुख्रेमनाय, एक्सिडेन्ट खालामनाय, बेबायदि सोलिगासिनो दं। ओंखायनो आं नोंसोरखौ गुरैयै खावलायहरो, जाहाथे नोंथांमोना बिदिखौ एसे खम खालाम आरोना। बेफोरबायदि गाज्रि भिडिअ लाबोनायखौ एसे खम खालाम, नङाबा नोजोराव गोलैगोनबो, मिथिबायना। दा बेनोमोन आरोखि लोगोफोर। दा नोंथांमोनथ' नुखाबाय नङा होमबा बे भिडिअखौहाय लोगोफोर। दा बिथाङा मा बुंखो नोंथांमोना बुजिबाय जानांखागौ। दा दिनैनि थाखाय बेनोमोन आरोखि, नोंथांमोननि थाखाय आपडेट्स लाना फैबाय। दा आङो जास्ट ओरैनो नर्मेल आपडेट्स भिडिअ खालामनाय जाबाय आरोखि। बिदिब्ला लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन। थेंक इउ फर वाचिं।